Hai लोगोफोर बयखौबो आं दिनैनि बे बर' मिक्सार YouTube चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। दिनैनि भिडिअआ जोबोद इम्पोर्टेन्ट जागोन बेनिखायनो नोंथाङा दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांखौ गिबियावनो खावलायखायो। आरो जुदि नोंथाङा दिनैनि भिडिअखौ मोजां मोनबा लाइक खालाम, शेयार खालाम आरो लोगोसे नोंथांनि चेनेलाव गोदानबा प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। दानिया फैदो भिडिअखौ जागायदिनि। दा दिनैनि भिडिअआ जेबो नलेजेबल भिडिअ नङा बा मोटिभेशनल भिडिअ नङा। दिनैनि भिडिअआ नोंथांमोनखौ आं जास्ट एनाउन्समेन्ट होनो फैदों जाहाथे नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ नायनानै एसे सांग्रां जायो। जा खोथाया जाहैबाय जोंनि गेजेराव गोबां सुबुंफोरानो अनलाइन शपिं खालामो। गोबां अनलाइन शपिं खालामग्रा दङ जेरैबायदि फ्लिपकार्ट दङ, स्नेपडिल, एमाजन बेबायदिनो गोबां गुबुन गुबुन कम्पानिफोर दङ जायजों शपिं खालामो। आरो बेनि गेजेरावनो जों मालाबा मा जायो जों जाय बुस्थुखौ जों शपिं खालामदोंमोन मालाबा गस्लायानो जा मालाबा इलेक्ट्रनिक बुस्थुफोरानो जा स' मालाबा जों शपिं खालामोब्ला बे नांगौ जानाय जि अर्डार खालामनाय जि शपिं खालामनाय बुस्थुआ जोंनि गेजेराव मोनफैया। बेबायदिनो जोंनियाव मालाबा बेबायदि जाफ्लाङो बा जों मालाबा जोङो इलेक्ट्रनिक बुस्थु अर्डार खालामब्ला मालाबा जोङो खायसे अन्थाइ बा माबा मोनसे बुस्थु बायदिसिना बुस्थु फैनो हागौ बा गाननाय जोमनायनि बेलायाव माबा जोङो हाफ पेन्टखौ जों अर्डार खालामदोंमोन बा गस्ला फैबाय माबा गस्लाखौ जों अर्डार खालामदोंमोन सोरबा लंपेन्टआ फैबाय बे उल्टां फाल्टाङा जोंनि गेजेराव जायो। आरो स्पेसियेलि बांसिन जानो मोनो जोंनि इलेक्ट्रनिक बुस्थुफोराव जायो। आरो नोंथांमोना नुखाबाय जिहेतु गोबाङानो नुदों जाय नुवाखै आं नोंथांमोन दिनै बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिगोन। मैया फेसबुकआव सासे मानसिया आपल'ड खालामदोंमोन बिथाङा गंसे मबाइल अर्डार खालामदोंमोन बे मबाइलनि सोलाय साबोन पेकेटसे बिथांनियाव फैदोंमोन। स' बेबायदिनो जोंनि गेजेराव जादों आरो बे भिडिअखौ नोंथांमोननो आं दिन्थिनो थाखाय सेस्था खालामदों। नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय। बेयावथ' फराव जों नायदो एबार कास्टमार मानसिया मबाइल मोनसे बिहरदोंमोन हाया जों कास्टमार खय हाजारनि हले 13,999 राखा पिछरे आमार टिमा लागबो साबुन फैदों नै बुंनो हागोन ओंखायनोथ' फ्लिपकार्ट कम्पानिनि नाम्बार हरफिननांगौ जाहैबाय आं सोराखै हेलौ नै लायरायदो हेलो भाई लोग देखो साबुन आया है फ्लिपकार्ट से देखो ऑनलाइन सब सामान भरा हुआ है। स' बेफोरबायदिनो जेरैबायदि दा मबाइलनि सोलाय जा साबोन पेकेट फैदों बेबायदि मालाबा अन्थाइ फैदों मालाबा सोरबा मेबि बेबायदिनो जानला मानला बुस्थु सोना हरदों सोरबा कागज थुख्रासेखौनो जुथुमनानै हरलाबायदों। थिग बेबायदिनो जोंनि गेजेराव गोबां जाथाय सोलिगासिनो थायो माने बेबायदि अनलाइननि बेलायाव। बेनिखायनो नोंथांमोनखौ खावलायो जे अनलाइन शपिं खालामनायनि बेलायाव एसे सिनसियार जा एसे केयारफुलि जा। आं नोंथांमोना बेखौल' बुंनो सानो जे आंनि साननाय बायदिब्ला बेफोर बुस्थुआ गुदिनिफ्राय थिगानो फैयो बा गुदिनिफ्राय जाय फ्लिपकार्ट बा आमाजननि जाय बुस्थु हरग्रा बिथांमोना मोजाङैनो पेक खालामना हरखायो खिन्थु गेजेर समायाव गेजेरनि जि खन्द बा माबा जायगानिफ्राय शिप जानानै बा गुदिनिफ्राय शिप जानानै माबा जायगायाव जुदि स्टप जाफैब्ला बे स्टप जानाय जायगानिफ्रायनो बेफोर बुस्थुआ एक्सचेन्ज जायो होननानै आं सानो। मानोना नोंथांमोना एसे नटिस खालाम मानोना दायो रेडमि नोट 7 प्र जाय मबाइला दायो गोबां सोलिगासिनो मार्केटाव आरो बेफोरबायदि जुदि मालखौ बेफोरबायदि बुस्थुफोरखौ मोनोब्ला मानसिफ्रा थाब माने बेफोरबायदि बुस्थुखौ माने एक्सचेन्ज खालामनो नाजाखायो आरो माने गाइड खालामनो नाजाखायो। स' आं दिनै नोंथांमोनखौ बेखौनो खावलायनो सानो जे इलेक्ट्रनिक बुस्थुफोरखौ अनलाइन शपिं खालामाबानो मोजां जायो होननानै आं सानो। मानोना नोंथांमोना जिहेतु दिनै भिडिअनि गेजेरजों नुखाबाय बा एसे दाम गोसानि बुस्थुफोरखौ बा मबाइलानो जा खायसे जोंनि गेजेराव गोबां जायो माने मबाइलनि गेजेराव बांसिन बेबायदि जानायखौ नुनो मोनो। बेल' नङा गोबां भिडिअ दङ गोबां बेफोरबायदि जानाय भिडिअ गोबां सुबुंफोरानो खालामबाय। बेखौबो खावलायनो सानो नोंथाङा जुदि मालाबाफोर बायसान्स बे इलेक्ट्रनिक बुस्थु बा गुबुन जि दाम गोसानि बुस्थुफोरखौ नोंथाङा जुदि अनलाइननि गेजेरजों जुदि अर्डार खालामोब्ला नोंथाङा बे बुस्थुखौ जेब्ला अर्डार खालामनाय बुस्थुआ जेब्ला मोनफैगोन अब्ला बे मोनफैनाय समाव नोंथाङा बे बुस्थुखौ आनबक्सिं खालामनायनि सिगांनो नोंथाङा बै जे फ्लिपकार्टनि जे कुरियारनि खाथियावनो नोंथाङा बे बुस्थुखौ एसे नायग्रो बा बुस्थुआ नंगौना नङा आरो बेनि आनबक्सिं खालामनायनि सिगांनो नोंथाङा नोंथांनि मबाइलनि जि भिडिअ केमेराखौ अन खालामनानै बेखौ रेकर्ड खालामबानो जाबाय बे आनबक्सिं खालामनायखौ। अब्लाना जों मा जागोन खोथाया जेब्ला नों भिडिअखौ रेकर्ड खालामबाय थागोन अब्ला भिडिअआ अलरेडि रेकर्ड जाखाबाय दंना गैया बुस्थुआ जुदि गैयाब्ला बायसान्स नोंथाङा बे भिडिअनि गेजेरजों बिथांमोननो प्रुफ होनो हागोन जे जोंनि बुस्थुआ फैयाखै बुस्थुआ बेसेबां सैथो बेसेबां नंखाय। जुदि नोंथाङा जुदि बे भिडिअ खालामाब्ला जुदि डाइरेक्टलि जुदि भिडिअ खालामालासिनो नोंथाङा जुदि बुस्थुखौ आनबक्सिं खालामोब्ला नोंथाङा बुंनायनि उनावबो बिथांमोना
फोथायाबो जानो हागौ बेनिखायनो नोंथाङा जेब्ला बेनि फारसे सिनसियार जा बेखौ नोंथांखौ खावलायनो सानो जे मालाबा बेफोरबायदिफोर जायोब्ला मालाबा नोंथाङा अर्डार होफ्लाङोब्ला दाम गोसानि माबाफोर बुस्थु बा इलेक्ट्रनिक बुस्थुफोरखौ नोंथाङा अर्डार होयोब्ला बेफोरबायदि आनबक्सिं खालामनायनि सिगांनो भिडिअखौ खालामथार अब्लासो जों प्रुफ होनो हागोन स' दिनै नोंथांमोना आं बे खोथाखौ बुंनो थाखायनो दिनै बे भिडिअखौ बानायदों आरो नोंथांमोनाबो जाहाथे बेनि फारसे एसे सिनसियार जायो एसे मिथियो आं बेनि थाखायनो बे भिडिअखौ बानायदों स' दिनैनि भिडिअखौ मोजां मोनब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम स' थेंक इउ